बयखौबो आखाइ खबनो थाखाय आं खावलायबाय एसे गोबारै खब सोमोन्दै एसे बुंनांगोन दा बेयावनो मानसिनि मुं दोननायजों हारिमु आफादनि मुं दोननायजों गोरोबा सेथियाव आं बुंनो नागिरदों जोंनिया गोदोनि दिनाव देवबाराव जन्म जायोबा सानालासिनो देवबारखौनो दोनखादोंमोन आरो हिनजावसाबा देवबारि एब्रि जायोमोन आरो बे समबार रुपाथि मायथाइ बैसागु रंजालि बैसागु फालिथाय बिबिसि हारिमु आफादनि दैदेननायाव जे गोदान आरो गोजाम बेनि बरायनाय बेयाव आं बेखेवगिरि हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैयो गिबियावनो 2002 मायथाइयाव बे बिरगोस्रिया हारिमु आफादखौ दानाय जादोंमोन आरो बे लेखायै जुदि सानोब्ला 2026आव 26ता जायो खिन्थु बेयाव 1+ जायो बेयाव 10 माइल माने हायाव जुदि खुन्था थुनो होयोबा 10ताबा जाया बे माने थरसे बारा नांगोन 11 बानांगोन बे लेखायै बे रुपालि मायथाइ आरो बेयाव आं गोजोननाय मोनदों खारन बर' हारिमुनि रैखाथिखौ अरायनि थाखाय जौगालांनायाव हेफाजाब मदद थुलुंगा होनांगौब्ला बे माने बिरगोस्रि हारिमु आफादनि गेजेरजों बे गुरेस्वर हालामनि गासै हारिमुखौ बेयाव दिन्थिफुंनायनि खाबु मोनगोन आरो बेजों लोगोसे गोदान बोसोरनि हामलायनाय आरो साबायखर आं बावहरदों आरो लोगोनो दिनैनि बे बिरगोस्रि हारिमु आफादनि जे मुं बे मुंखौ आंखौनो सायख'नो होदोंमोन आं बेखौ दोननाय जादों आरो बेनि ओंथिया बेनो जे बिरगोस्रिया सासे बिर जोहोलावजोमोन सोमदोननि समरासुबि बायनि इसे उनावनो सासे बर' आइजो दंमोन बिर जोहोलावजो ब्रिटिशनि हेंथायै बिथाङा गोबां माने सोमावसारदोंमोन गराय दाब्रायनानै बे समाव आथिखालनि बायदि गोदान मुगानि बेबायदि माने एर'प्लेन बा बायदिसिना बेयाव बाहायनाय गैयामोन बेनि नेरसोनथिया बे समनिफ्रायनो फैदो बिथाङानि थुंग्रिजों बिथाङा ब्रिटिशजों जुजिदोंमोन आरो ब्रिटिशजों बेखायनो जुजिदोंमोन आरो बेखायनो बे बिरगोस्रि हारिमु आफादनि मुंखौ दोननाय जादों बिरगोस्रिया गावनि अरिजिन हारिमुवारि नेरसोनथिखौ बिथाङा फोथांना लाखिदोंमोन ब्रिटिशनि खाथियाव सारेन्डार जायाखैमोन खारन ब्रिटिशआ जिदा 1832आव ब्रिटिशआ बर' रायजोखौ सेनानै लांबाय ब्रिटिशनि सायाव थांबाय 1832निफ्राय बेनि उनाव बर' हारिमुनि जि दानाय लुनाय गासैयावबो गोहोम खोख्लैबाय इंराजफोरा बिथांमोना इंलेन्डनिफ्राय गाव हादोरनिफ्राय खुन्दुं लाबोनानै होफैबाय लाबोना जोङो खुन्दुं लुनाय हुदाया जोंहा बावगारलांबाय दानाय लुनाय हुदाया जोंहा बावगारलांबाय थेवबो बेनि स्ट्रं माने गोख्रोङै माने जुजिदोंमोन ब्रिटिशजों बे बिरगोस्रि मुंनि सासे बिर जोहोलावजोआ गराय दाब्रायनानै बिथाङा बेबायदियाव नाजादोंमोन आरो बे बिरगोस्रिनि नेरसोन हिसाबै बङाइगावनि खाथियाव दाबो बिरगोस्रि माने माबा दङ मन्दिर दङ आरो बेनि लोगोसे बिरगोस्रिनि थुंग्रि मुंनि सासे गांसे सल'माबो बिजाब लिरनानै गोलांबाय बेनि गेजेरजों रोखासिन मिथिबाय बिरगोस्रिया सोर गतिके बेनि गेजेरजों आं बे ओंथिखौनो फोरमायनो थाखाय बेखौ दोननाय जादों जाहाथे दानाय लुनाय जोंनि हारिमुनि माबाफ्राबो बेयाव रोखायै बेरखाङो दिनै नैबे गरायस्वर ओनसोलावबो जुदि नायोबा बेखौ साननो हायो नामा जिहेतु बै समाव गुबुन हारिफोरा बर'नि जि मोसानाय हारिमुफोर दङ मोसामुर दङ दामजुमुफोर दङ बेफोरखौ खोमालांनो नाजादों आरो बेनिफ्राय उद्धार खालामनो थाखायनो नोंथांमोना बेखौ गोदानै दानाय जादों बे समावथ' आं बुंखादोंनो दहाय बे माने बेखेवनायावनो बर' राजाफोरनि मुंखौनो आरुनाइज खालामजोबदोंमोन जेरैबायदि दैमालु बुदाय दैमालिनि नामा बुदाय आं दहायबो बुंदों नरकासुराबो बर'मोन नारखो बुदांमोन बिनि नामा महामानिक्यआ जेरैबायदि संस्कृतनि रामायणखौ माने एसामिसाव राव सोलायदोंमोन खिन्थु बेबोथ' बर' राजामोन रत्नाफासोमोन बिनि नामा थिग बेबायदिनो दा जों मोनो जे गुवाहाटीनि दिग्लिपुख्रि बे दिग्लिपुख्रि माने बुरजादाव भगदत्तनि बर' नामा बुरजादावमोन जायखौ आर्गेनाइज खालामनानै भगदत्त खालामदों बिथांनि फिसाजोनि हाबायाव दैनि आंखालखौ सुफुंनो थाखाय बे माने दिग्लिपुख्रिखौ जावदों होनना जों मिथिगौ कामाख्यानि माबाखौ जों नरकासुनियाव जों मिथियो गतिके बेफोर गासैबो मोनसे समाव डमिनेट जादों आरो जोंनि गामिफोरनि मुङानो माने आर्गेनाइज जादों जेराव थाइगिर दंफांजों बुंनाय थाइगिर बायदि जों बुंदों दिनै बेखौ दिनै माने सेन्सास रिपर्टआव फायनानै लिरबाय तो কি থাগির মানে আমি নাজানো গতিকে ঔষাৰী হ'ব লাগে এনেকৈ মানে আমাৰ ওচৰতে মানে जोंनि खाथियावनो थांगाबारि थांगा दंफांजों बुंनायमोन हो बेखौ बे थांगाखौ मिथिया हारसाफोरा आर्गेनाइज खालामनानै टङाबारि जाहैदों हाया गोजौ गाहायमोन जोंना हादगरा आंनि जोंनि गामि खाथियावनो बेखौ हादगरा होननानै बुंदों आरो बेनिफ्राय जोंनि गामिनि मुङाबो
माने मा बालाबारि खिन्थु बालाबारि माने ए नङा बालाहाजो बुंनाय जायगाहाय बालाबारि जादों बे नङा बाला दंफां दङमोन गोबां जोंनि गामियाव बे बाला दंफां थानायनिफ्रायनो बे जाबाय मा माने बालाबारि जादों थिग बेबादिनो माने मोखोनाबारि बा गुबुन गुबुन बे गोबां बर' नामफोरा माने आर्गनाइज खालामदों डमिनेट खालामदों दा जोंनि बुंनो थाङोब्ला जों सानसे समाव आंबो गावनि जिउआवनो आं माने मोनदांदों गरेस्वर ओनसोलाव माने जोंनि सोमावसारनानै बा माबा मोनसे हाबाफारि लानो बे जायगायाव जों फैनो हायामोन जों थाङोमोन मथि मिलन नगरनिफ्राय एकदम माने रन्दिमोननि बे बिथिंसो जोङो थाङोमोन बे समाव आसु आन्दलननि बाथ्राखौबो जों मिथिगौ आसु आन्दलन जों बोरै माने मा जादोंमोन जियानो नङा मानो दा बिसोर जोंनि बे हारिमुवारि बिथिङाव जौगानाय आरो बे समाव इडुकेटेड गैयामोन जेनेबा जोंबो बुंनो हाबाय जों ओरैबायदि दाथि बुंनो हाबाय जों दा आर्गुमेन्ट होना बिथांमोना फासयनो गोनां जायो बे आर्गनाइज खालामजोबना होदों बिसोरो बेबायदि आरो ओंखायनो बे हारिमु आफाद बे बिरगोस्रि हारिमु आफादा मोनसे ओरैबायदि हारिमु आफादा मोनसे प्लेटफर्म ना जे प्लेटफर्माव गासै माने पलिटिकेल माबाया बेयाव माने जायगा मोना खारन बे हारिमुआ हदाय खौसेथिखौ लुबैयो राजखान्थिया हदाय गावस्रानायखौ लाबोनो हायो गतिके हारिमुवाखौ जोङो बावगारनो हाया दानाय लुनाय नाथाय बे दानाय लुनाया बावगारलांनाय लोगो लोगोनो जोंनि मानसिफ्रा दिनै मा जादों जोनोमनि लोगोसे जोङो मा जादों जेसेबां डेलिभारि जादों जोनोम जादों सोब सिजारिया मानिफ्राय फैखो थिंखि गैला जेरैबायदि दंखल नारनाय गैला सिगां खुवा दङमोन बेयो दै बोखांनाय बे भेरि एक्सारसाइज बे एक्सारसाइजफ्रा गैयैयाव दाना फिसा माने गथ' जोनोम खमावसो माने सिजारिन खिन्थु आरामा बारा जादों एक्सारसाइजआ खम जादों आरो जेनेबा जेरैबायदि दा हमना ला मटर साइकेल 4 साखा बहुत ओंखारदों आं निजेयानो साइकेल सलायदों साइकेल रिटायारनि दिनावबो गथ'फ्रा आंनो साइकेलखौनो होदों बिदि आरो ओंखायनो पलिउसनाबो गैया जादों बेयाव गतिके बेखायनो बे हारिमु बे बिरगोस्रि हारिमु आफादनि जुगिदे बेनि गेजेरजों जों जुदि बोसोरफ्रोमबो जुदि जोङो माने सोलोंथाइ होनो हायोब्ला जेरैबायदि गिदिरखौ सनमान खालामनांगौ उन्दैखौ अननांगौ बे जोंनिनो माने बाथौ धोरोमनिफ्रायनो फैनाय मोनसे माबा खान्थि आरो जेरैबायदि बाथौनि बान्दोआ बान्दोबा बे बाथ्रायाबो जों हारिमुजों सोमोन्दो गोनां बेयो जेरैबायदि माने जोनोम हाबा सुखु दुखु आरो थैनाय बे मोनबानिफ्राय बे पृथिबियाव रावबो मानसिया बेखौ बारग'ना थांनो हायाखै जेरैबायदि बर' बोराइनि बाथ्राया माने फंबा बर'नि आसार खान्थियाबो मोनबा दा बेखायनो उन्दैखौ अननांगौ गिदिरखौ सनमान खालामनांगौ दान धोरोम खालामनांगौ खौसेयाव मावनांगौ दांनांगौ आरो हादोर आरो हारिनि थाखाय जिउ बावनो नाजानांगौ बेबायदि बे मोनबा बेबायदि खान्थिफोरा जोंहा दङ बे गासै बाथ्राफोरखौ जों बुंनो हायोब्ला बे हारिमु आफादनि बैसागो रंजानायनि गेजेरजों जों गोदोआव मामोन दा बे बाथ्राफोराबो जों दा जोंनि मानसिफ्रा मिथिला जेरैबायदि मोसौ सानाव जों मोसौ थुखैयोमोन मोसौ थुखैनाया जोङो फोथा फोनोमोन बे फोथाया मानि थाखाय फोनोमोन बे बाथ्राफोरखौ रावबो बुजायना होनो हायाखिसै बेनि ओंथिखौ आं दाबो मिटिं ओंथियाव बुङो दिनै बारा सम मोनैखाय आं बेखौ बुंनो हायाखै खारन जों आबाद गाहाय हारि आबाद गैयाब्ला जोंहा जिउ खांनायनि जेबो राहा गैया इनकाम इक'नमिक सोर्सआनो गैया गतिके जों आबाद मावो मोसौखौ जों सनमान खालामो आरो सैथो दाननि जोबथा एकदम मोसौ सान हिसाबै बिसोरजों थुखैयो जोङो एगारना होयो आरो बे समाव जोंनि खाथि खाला गोबां माने हाग्रा बंग्रा दङमोन जेराव मोसा दङमोन जेरै भालुक दङमोन जे जोंनि मोसा बोरमाखौ हगारना होयोब्ला मोसाफोरा जागोन आरो बेखौ जाहाथे जाया जाथों होननानै जोङो फथा फोननानै फाख्रा खालामना होयोबा मोसाया सानबाय जोंनि लोगो जों बेखौ जानो हालिया थिग बेबायदिनो आरो बे फथा फोननायनि माबायाबो नेमखान्थिया दानिया सोलायबाय इन्दि थाराजोंसो थुयो इन्दि थाराजोंसो थुयो मेनलि इन्दि दंफांआ जाबाय हार्भेस्ट मेडिसिन जोंनो माने आथिं माबा साबाबो जों थाव गुबै फोननानै नाना लाबानो गायोमोन दा जोंनिया बे इन्दि थारायाबो गैला इन्दि दंफां गैला माने मा जाहैबाय औवानि थाराजोंनो बुनाय जाबाय औवा हासुंजों बुयोब्ला बाराद्राय गोसा बुनाय एबा मोसौनि खामियारानो बायलाङो नंगौना नङा गतिके बे गासै बाथ्राफोरा बेयाव हाबनानै दङ जेरैबायदि जोंनि गासैबो मोनबाजों सोमोन्दो गोनां थागिरिजों खङा खंबा सिफुंनि गुदुङा गुदुंबा दा बे बाथौनि आसारा बर' बोराइनि बाथ्रायाबो फंबा दा बे सिफुंनि गुदुङा गुदुंबा होनना बुंनाया सोरबा जोंखौ कुइसन खालामनो हागौ थारमाने बेयावथ' सुनायजों 6 जायो 6 जायो खिन्थु सुनायखौ लाया खारन सुनायजों गान लांनो हाया बे आखाइनि माबाजोंसो लांनो हायो बे गासै नेमखान्थिफोरा बे गासै बाथ्राफोरा जुदि दिनैनि सुबुंफोरा हयथ' मिथिनो गोबां आद्रा दङ ओंखायनो आं बिदि चान्स मोनबा आं बेफोरखौ आं बुजायनो हायो खारन बे हारिमु आफादनि गेजेरजों बेफोर बाथ्राखौ जों बुंनांगोन बेखिनियानो